खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ, बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों फिन आरोबाव आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिटिसिनि मोन 15 बिटिसि बियाबाव बिपिएफ, बिजेपि आरो UPPL पार्टिनिफ्राय फोसावजानाय बिजाथिफोरा सोर सोरनि फारागथियाव गेलेगोन आरो बिटिसिनि गुबुन गुबुन बियाबनिफ्राय बिपिएफनि सोर बिजाथिया UPPLनि सोर बिजाथिनि एगेन्स्टआव बिसायख'थि गेलेगोन, बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव दिनै फोरमायबावनो लादों। दासान्दि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टियाबो बुङो बिटिसिनि मोन 15 LACआव देरहासार जागोन बिपिएफ पार्टियानो, बेनि अनगायै गुबुन पार्टिया देरहासार जानो हाया। बेबादिनो बिटिसिआव UPPLनि अनगायै गुबुन पार्टिया बांसिन मासि देरहानो हाया एबा MLA मासि मोननो हानाय नङा होनना प्रमद बर' बिथाङाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबोबाय थादों। नाथाय बिटिसिनि मोन 15 बियाबाव बबे मोनसे पार्टिया बांसिनै मासि देरहानो हागोन, बेखौ भट होखांनायनि उनाव फैगौ 4 मे खालारावसो मिथिनो मोननाय जागोन। भटनि फिथाइ होनायनि उनाव जों मिथिगौ बिपिएफ आरो बिजेपिआ NDA हिसाबै मोन 15 बिटिसिनि LACआव राननानै गेलेनो थांखि लादों। बिपिएफनिफ्राय मोन 11 आरो बिजेपिनिफ्राय मोन 4। बेराफारसेथिं UPPL पार्टिया हारसिङै मोन 15 बिटिसि LACआव गेलेगोन। थारैनो बिटिसिआव बबे मोनसे पार्टिया बांसिनै MLA मासिखौ मोननो हामारगोन, फै जों मिथिनानै लानि। गिबियावनो दङ 1 नं गसाइगाव बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय सभाराम बसुमतारिया UPPL पार्टिनि अनिन्द बसुमतारिनि हेंथायै बिसायख'थि बादायलायगोन। 2 नं दतमा ST बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा UPPLनिफ्राय राजुकुमार नार्जारी हेंथायै बिसायख'थि गेलेगोन। 3 नं क'क्राझार ST बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय सेवली महिलारी, फारसेथिं UPPLनिफ्राय लरेन्स इस्लारिया बिथां सेवली महिलारीनि एगेन्स्टआव गेलेगोन। 4 नं बावखुंग्रि बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय रुपम रयआ UPPL पार्टिनि प्रतिभा ब्रह्मनि हेंथायै गेलेगोन। 5 नं पर्बतजरा बियाबाव बिपिएफनिफ्राय डक्टर रिजुल करिम आरो UPPL पार्टिनिफ्राय आयुब हुसेन मण्डलनि हेंथा गेलेगोन। 19 नं सिडली चिरां ST बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा, फारसेथिं UPPL पार्टिनिफ्राय रन्जित बसुमतारी। 41 नं मानास बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय तानेश्वर बसुमतारी आरो UPPL पार्टिनिफ्राय फैला जे बरिगियारी एबा जोंसां ब्रह्मआ गेलेगोन। 42 नं बाक्सा ST बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय मनेश्वर ब्रह्म, फारसेथिं UPPLनिफ्राय राकेश ब्रह्म। 45 नं बेरगाव बियाबाव महेश्वर बर', फारसेथिं UPPLनिफ्राय नेरसोन बर'। 46 नं अदालगुरि ST बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय रिहन दैमारी आरो UPPL पार्टिनिफ्राय दिपेन बर'। 47 नं मासपाट बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय शरण बर' आरो UPPLनिफ्राय रबिन्द्र बसुमतारी। 43 नं तामुलपुर ST बियाबाव UPPL पार्टिनिफ्राय प्रमद बर' आरो बेनि हेंथायै गेलेगोन बिजेपिनिफ्राय बिस्वजित दैमारी। 20 नं बिजनी बियाबाव UPPL पार्टिनिफ्राय कमल सिंह नार्जारी आरो बिजेपिनिफ्राय गेलेगोन उरुप कुमार दे। 44 नं गरेश्वर बियाबाव UPPL पार्टिनिफ्राय पवित्र बर' आरो बिजेपिनिफ्राय भिक्टर दासआ गेलेगोन। 48 नं टंला बियाबाव UPPL पार्टिनिफ्राय जयन्त राभा, बिजेपिनिफ्राय बिकन चन्द्र देखाया गेलेगोन। बेनि अनगायैबो गोबांथार उदां बिजाथिफोराबो बिसायख'थिखौ गेलेगोन। रायजो राजा नोंथांमोना बिटिसिनि बबे बियाबाव बबे पार्टिनि बिजाथिया देरहासार जागोन आरो बेसेबां पार्टिया बेसेबां मासि मोननो हागोन, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आरो आसामाव बे बारनि आसाम एसेम्बलि बिसायख'थियाव सोर आसामनि चिफ जागोन एबा सोर सोरखारनि दैदेननायाव आसामा सोरखार दाजागोन, बे समाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आरो आसामनि चिफ मिनिस्टारा सोर जागोन, बेखौबो नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि फोसावदिंनाया साफ्रोमबो बिजाथिफोरा गाव गावनि बियाब हिसाबै गोख्रों जादों। बेबादिनो 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव NDAनि बिजाथि बिस्वजित दैमारिया बिसायख'थि फोसावदिंगासिनो दं। NDA दोलोनि हेफाजाब होजानाय बिजेपि दोलोनि बिजाथि बिस्वजित दैमारियाबो गामि गामि फोसावदिंगासिनो दं। मैया बिथाङा बाक्सा जिल्लानि बागानपारायाव मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लादोंमोन आरो बेयावनो माखासे बिबुंथि लाखिदों बिस्वजित दैमारिया।
बिथाङा ओरैबायदि बुंदों दि तामुलपुर बिधानसभा बियाबाव सुबुंफोरनि मददखौ आं नुनानै आं 100% देरहागोन होनना आं फोथायो। खमैब्लाबो 70% भट मोननानै आं देरहासार जागोन। खौरांगिरिफोरनि मोगा-मोगियाव बिजेपिनि बिजाथि बिस्वजित दैमारिया बेफोर बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। प्रमद बर'आबो दासान्दि गिनानै दं। बिधानसभा बियाबाव एनडिए दोलानो बांसिन भट लानानै देरहागोन होननानै बिथाङा फोरमायो। राजीव ब्रह्मआ लाफिकुल इस्लामखौ बुथारनायाव लोब्बा दं बाथ्राखौ बुंदों रुपम रयआ। मख'जाथावदि 2017 मायथाइनि जाथाय। लाफिकुल इस्लाम आहमेदनि दैदेननायाव उन्दै बैसोआव हाबा जानाय गथ'सा मावदांसा आरो बायदि बायदि समाजनि इनाय हाबाफोरखौ फोजोबनो थाखाय फोसावदिंदोंमोन आरो आइजो गोहो होनायनि सायाव खामानि मावदोंमोन बिथाङा। बेनि अनगायैबो लाफिकुल इस्लाम आहमेदा मुस्लिम बेरेखा खान्थिफोरनि हेंथाबो गारां दिखांदोंमोन। नाथाय बिथांखौ 2017 मायथाइयावनो सिनाय मोनै सुबुंफ्रा गावथारदोंमन आरो बे बिथिंखौ लानानै रुपम रयआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि जुदि राजीव ब्रह्मआ गमामायैनो लाफिकुल इस्लाम थैनायाव लोब्बा दंमारो अब्ला हाग्रामा महिलारिनि BPF दोलोआनो बुथारदोंमोन नामा लाफिकुल इस्लामखौ? बेखौ गिदिर सोंथि। थामहिनबा गिदिर सोंथि खालामदों रुपम रयआ। मानोना लाफिकुल इस्लामखौ गावथारनाय एबा बुथारनाय समाव राजीव ब्रह्मआबो BPF दोलोनिनो दैदेनगिरिमोन। थारैनो बे बाथ्रानि सायाव बारग' MCLA राजीव ब्रह्म बिथाङा मा फिनजाथाय होगोन बेखौ समासो फोरमायसिगोन। UPPL दोलोआ BTCआव मोन 15 मासियाव मोन 15 मासियावनो देरहासार जागोन बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'आ। आसाम बिधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगोनो BTC हालामावबो बिसायख'थिनि बारा गोख्रैयै बारनायखौ नुनो मोन्दों आरो गावबागाव दोलोफोरा गावसोरनि थांखि आरो नोजोरफोरखौ लानानै रायजोफोरनि खाथियाव थांनानै भट बिनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो मैया 19 नं सिडली चिरां बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय कुंग्रिं हालामाव UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा रनजित बसुमतारीखौ देरहासार खालामनो थाखाय फोसावदिं मेल खालामफैदों। UPPL दोलोखौ हेफाजाब खालामग्रा रायजो राजाफोरा लोब लोब बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो आरो प्रमद बर'आ रायजो राजानि जौगानायनि हाबा मावनो खोथा होलाङो आरो UPPL दोलोआनो बांसिन MLA मासिखौ देरहागोन होननानै रायजोफोरनो फोरमायथियो BTCनि बारग' चिफ प्रमद बर' बिथाङा। बलिउड सावथुन दुरंधर दा रिवेंजआ इन्डियान बक्स अफिसाव सुनामि लाबोदों। रिलिज जानायनि उननिफ्रायनो गोबां सावथुन नायगिरिफोरजों अनसायजादों आरो दासिमबो गोबां रायजोफोरा दुरंधर 2 खौ नायदों। 19 मार्च 2022 खालाराव रिलिज जानायनि उननिफ्रायनो गोबां भारतारिजों अनसायजादों। पेन इन्डियायाव रिलिज खालामनायनि उननिफ्रायनो गुबुन गुबुन हादोरफ्रावबो बे सावथुनखौ अनसायदों जेरै USA, कानाडा, UK, अस्ट्रेलिया, निउजिलेन्ड, जार्मानी बायदि बायदि हादोरफोराव गोबां अनसायनायखौ नुनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बलिउड सावथुन मुलुगनिफ्राय बक्स अफिसाव रिलिज जानायनि गिबि सान थामहिनबा अपेनिं डेआव बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुन जानो हाबाय। दुरंधर 2 सावथुना थामहिनबा साउथनि सावथुन पुष्पा 2 नि उनाव नैथि बयनिख्रुइबो बांसिन अपेनिं कालेक्शन खालामनो हानाय भारत हादरनि सावथुन जानो हादों दुरंधर 2आ, जेराव पुष्पा 2आ अपेनिं डेआव 294 करोड़ रां आरजिदोंमोन। बेराफारसेथिं दुरंधर दा रिवेंजआ 230 निफ्राय लानानै 240 करोड़ रां आरजिदों आरो बलिउड सावथुन मुलुगनि मोनसे गोदान रेकर्ड खालामनो हादों। मख'जाथावदि आदित्य दारजों दिथा होजानाय आरो रणबीर सिंहनि गाहायै फाव खालामनायाव दिहुनजानाय नैथि खोन्दोआ थामहिनबा दुरंधर दा रिवेंजआ 19 मार्च 2022 खालाराव मुलुगनाङै रिलिज जादोंमोन आरो दासिम रिलिज जानायनि 19 दिनाव मुलुगनि गेजेरावनो 1634 करोड़ रां आरजिदों बक्स अफिसाव। जाय सावथुनाव फाव खालामदों फावखुंगुर रणबीर सिंह, सारा अर्जुन, सन्जय दत्त, अर्जुन रामपाल आरो माधवन राकेश बेदी बिथांमोना। आसाम बिधानसभा बिसायख'थिया गेजेराव बारा सम गैलिया। थिग बे लेखायैनो 44 नं गरेस्वर बिधानसभा बियाबनि UPPLनि बिजाथि पबित्र कुमार बर'नि बिसायख'थि फोसावदिंनायाबो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोलिगासिनो दं। मैयानि गिबि बिसायख'थि फोसावदिंनाया गुरुमौ बटकला गामिनि बाथौ थानसालियाव बरायनाय हाबाफारिजों लोगोसे आरज गाबनाय आरो बोर बिनाय हाबाफारिखौ जागायजेननानै गोसोखौ जोबोद गोजोननाय फोरमायो पबित्र कुमार बर'आ।
गरेस्वर बिधानसभा बियाबाव देरहाखांनायनि उनावनो आं लामा दालां सावस्रि बिफान सोलोंथाइ बिथिं मन्दिर मस्जिद आरो मोन 55था बिथांखिफोरनि गोनां बिथांखिफोरखौ मावलांगोन। आं एमसिलेआव थानाय समावबो गरेस्वर बियाबाव गोबां खामानि मावफुंनानै होदों होनना बुंदों पबित्र कुमार बर'आ आरो नावखाथायाव थानाय देहा फाहामसालिखौ गोजौ थाखोसिम खालामना होगोन होननानै रोखायै फोरमायथिदों 44 नं गरेस्वर बिधानसभा बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि पबित्र कुमार बर'आ। फैबाय थानाय समाव आंखौ हारि बासिया जासे गासैबो हारि माहारिनि सुबुंफोरा दोलै नोगोरै अनसायना लादों आरो आं देरहासार जागोना 100% रोखा जाबाय होनना रोखायै फोरमायथियो UPPL दोलोनि बिजाथि पबित्र कुमार बर' बिथाङा। सोनाब एसियायाव सोलिबाय थानाय दावहानि जाहोनाव थावनि बेसेनफोरा बांनो हमदों। बेबादि समावनो बुधबारखालि फालांगियारि LPG सिलिन्डारनि बेसेना 195 रां बांदों। सोरखारि थाव कम्पानिफोरनि खारिथि बायदिब्ला 19 किल'ग्राम फालांगियारि LPG सिलिन्डारनि बेसेना 195 रां बांनायजों लोगोसे दिल्लीयाव 2078 रांसिम जादों। गुबुन फारसेथिं कलकातायाव बेनिफ्राय 218 रां बांनानै आरोबाव बेनि बांसिन जादों। थांनाय 1 मार्च खालारखालि 19 किल'ग्रामनि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 114.5 रां बांहोनाय जादोंमोन। बेबादि बेसेन बांनायनि जाहोना जादों सोनाब एसियायाव बांबोनाय दाङाबाजिनि थाखाय, जेराव आमेरिका, इजराइल आरो इराननि गेजेराव सोलिबाय थानाय गिख्रंथाव युद्धनि जाहोनाव गोथां थाव आरो गेसनि जगायनाय लामाफोर, जर'खायै हर्मुज स्ट्रेटखौ बन्द खालामनाय एबा होबथानायनि जाउनाव गोबां हादोरफोराव गोहोम गोग्लैदों। फैगौ 9 एप्रिल खालाराव जानो गोनां आसाम एसेम्बलि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दासान्दि BTCजों लोगोसे आसामनि गोबां केन्डिडेट्सफोरा गावसोरनि बिजाथिलाइ थिसनखांनायनि उनाव एबा गावसोरनि देरहागोनखौ मिजिंथिनानै दासान्दि गोबां बिसायख'थि फोसावदिंखौ खालामगासिनो दं। बेबादिनो क'क्राझार LACनि BPFनि बिजाथि सेउलि महिलारिया दासान्दि गोबां जायगायाव बिसायख'थि फोसावदिं मेल लागासिनो दं। बेबादिनो फिन आरोबाव रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानानै गोबांथार बाथ्राखौ बुंथिदों सेउलि महिलारिया। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि हिन्जावा नखर मोनसे सालायनो हायोब्ला देश मोनसे सालायनो हायो। हाग्रामा महिलारिनि बिसि होननानै रानि बादि थायोब्ला माबोरै जौगागोन? आइजो माहारिया माबोरै रैखाथि मोनगोन? बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों सेउलि महिलारिया। गणतन्त्र हादोराव आइजोफोराबो समान मोनथाय दं, बयहाबो अधिकार दं। आं गंसे हस्पिटाल सालायो। आंनि हस्पिटालनि सासे डक्टरनि इनकामा खमैबो मोनसे दानाव एबा 1 दानावनो 15 लाखनिफ्राय 18 लाख रांनि गेजेराव आरजियो। बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिदों सेउलि महिलारिया। बे समाव NDBनि गायसनगिरि गेदेमा रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया बावैसो सिगां गावनि समाजारि बिजोङाव थामहिनबा मोखां बिजाब एबा फेसबुकनि गेजेरजों मोनसे सावगारि फोसावनायखौ नुनो मोन्दों। आसा खालामो बिथाङा गोग्गो देहा लानानै जाहाथे गेदेमा रन्जन दैमारिनि केसखौ गोजान खालामनानै जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय हाबा मावलांबाय थानो हायो। थाबैनो जाहाथे रन्जन दैमारिया CBI केसनिफ्राय उदां जानानै फैनो हायो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। परबतजरानि 17 नं नेशनेल हाइवेआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे जाथायाव गंनै गारिनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनाय जायो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव जोखोम जानाय बाइक सालायगिरिखौ देहा फाहामसालियाव लानानै थांनाय समावनो जिउ गोमायो होनना मिथिनो मोन्दों। जिउ गोमानाय गारि सालायगिरिखौ धुबुरी जिल्लानि फोरोंगिरि साहिदुर रहमान होनना सिनायथिनाय जादों। जाब्रबथाय जानायजों लोब्बा थानाय सुइफ्ट डिजार गारि नम्बर AS01 EF2562 नम्बरनि गारिखौ जब्द खालामनो हायो। गुबुन फारसेथिं जाब्रबथायाव गोग्लैनाय बाइक नम्बर AS17H2694 नम्बरनि बाइकखौ जाथायथिलिनिफ्राय पुलिसआ गंनैबो गारिखौ बोखांनो हायो आरो नायबिजिरनायखौ दासान्दि खालामगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। आसाम बिधानसभानि बिसायख'थि फोसावदिंनाया जोबनो थाखाय सानथाम दंबावो। बेनि गेजेरावनो आसाम हादोरसानि राजखान्थियारि आबहावाया दुंहाव जासिनदों। गासै आसामनि 126 बिधानसभा बियाबफोराव साफ्रोमबो बिजाथिफोरनि फोसावदिंनाया गोख्रैयै सोलिगासिनो दं। गुबुन गुबुन बिजाथिफोर बादि हाजोआरि जिल्लानि 113थि शेड्युल ट्राइब रिजार्भ हाफ्लं बियाबनि बिजाथिफोराबो गोख्रों जागासिनो दं। फारियै BJP आरो कंग्रेसनि माखासे बिजाथिफोराबो गावसोरनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ गोख्रों खालामगासिनो दं।
बिसायख'थि फोसावदिंनाया 6 एप्रिल खालि मोनाबिलिनि 4 रिंगायाव जोबगोन आरो 9 एप्रिलाव बर्डनि रिजाल्ट होनाय जागोन होनना बे समाव मिथिनो मोन्दों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।